लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे स्पेशियेल टपिकखौ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो मोजां मोनोबा लाइक खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। मानो होनोब्ला नोंथांमोननि सापर्टखौ नांथारगौ आरो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो आङो भिडिअखौ बानायनो थाखाय मटिभेट जागोन आरो माबा मोनसे नोंथांमोन रायजो राजानि थाखाय बुंनांगौ दंब्ला बेखौहाय बुंनो थाखाय भिडिअनि गेजेरजों बुंनो थाखाय फोरमायना होनो थाखाय आं मटिभेट जागोन। बेनिखायनो नोंथांमोननि अनसायनायखौ नांथारगौ। बेनिखायनो आं गिबियावनो नोंथांमोनखौ गुरै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम। दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेनो जे साननै सानथामसो आगोलावहाय जों ससियेल मिडियाआव नुनो मोनदों जे स्टेट गभर्नमेन्टआ बा आसामावनो आसाम एसेमब्लियावहाय इउज खालामनो थाखाय बा बाहायनो थाखाय बा आसामनि गुबुन गुबुन अफिसफोराव बाहायनो थाखाय दिनै आसामनि अफिसार्सफोर मन्त्रि एमएलएफोर गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि गुबुन गुबुन पस्टनि अफिसार्सफोरखौहाय बा एमप्लयिफोरखौहाय बर' रावखौ फोरोंनाय बियो स्टार्ट जाबाय होननानै खोनानो मोनदों बा बर' रावखौ फोरोंसिगोन होननानै जोङो ससियेल मिडियायाव मिथिनो मोननाय जादों। बियो जों बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब आरो गोजोनथाव खौरां होननानै आङो सानो आरो बेयो इनिशिएटिभखौ लानायनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टनि दैदेनगिरि आरो जोंनि बिटिआरनि बा बिटिसि काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। आरो जिहेतु जोङो निउस मिडियाफ्राव जों खोनानो मोनबाय थादों जोंनि आसाम एसेमब्लिनि मानगेदेर स्पिकार बिथाङानो दाखालि मिडियायाव बुंदों जे फैबाय थानाय समावहाय जानो गोनां जिहेतु आसामनि एसेमब्लिखौहाय बिटिसिनि सेक्रेटारियेटआव खुंनाय जागोन। दा बै जिथुनाखि सेसन बे खुंगोन बेयाव जाहाथे बर' लेंगुवेजजोंहाय सोंनाय फिननाय बेफोरो जायो बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरदों। जाहाथे गासैबो मन्त्रि मिनिस्टार बिथांमोनानो जाहाथे जोंनि बर' रावखौहाय बाहायो आरो बाहायनायजों लोगोसे जाहाथे सनमान होयो। सनमान होनाया बेनो जेब्लानाखि जोंनि रावा गुबुन हारिजोंबो बाहायजागोन अब्लासो जोंनि रावा सनमान होजानायजों होननानै जोङो गनायनो हागोन बा जोङो बुंनो हागोन बिखाफोर दाननानै। दा बेनिखायनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों जे आसाम एसेमब्लियावल' नङा आसाम एसेमब्लिनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिस कासारिफोराव जाहाथे जोंनि बर' रावा बाहायजायो। जोंनि बर' रावजों लिरनाय एप्लिकेसन आर'ज बिलाइ बेफोर गासैबो जाहाथे एक्सेप्टेबल जायो बेखौ आङो खावलायहरबाय। एक्सेप्टआ जायो नाथाय प्रब्लेमा बेसो जे सासे अफिसारनि जुदि जोङो बर' रावजों मोनसे आर'ज बिलाइखौ थायोब्ला बै अफिसारा जोंनि रावखौहाय फरायनो रोङा बुजिया अब्ला बियो जोंनि आर'ज बिलाइखौ माबोरैहाय लिड खालामगोन। दा बैफोरावनो जोंनि मानसिफोरा फावसायफिननांगौ जायो जे जोङो बर'नि लिरनानै होगोन नाथाय जोंनि आर'ज बिलाइखौ बै अफिसारा फरायनो रोङा बुजिया अब्ला जोंनि खामानिया जाया। दा बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा फावसायफिननानै बेखौहाय गुबुन रावाव लिरनानै होनो गोनां जायो इंराजि हक एसामिस हक जिखुनु हक। दा बेयावनो जोंनि बेफोरबायदि प्रब्लेमावनो जोंनि बर' रावा माने फावसायफिनबाय थानांगौ जादों। दा बेनिखायनो जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेमा सल्भ जायो बेफोरबायदि प्रब्लेमा थाया बेनिखायनो गासैबो डिपार्टमेन्टनि गासैबो अफिसफोरावनो जाहाथे बर' रावखौ जाहाथे ट्रेन्सलेट खालामग्रा बेफोरबायदि जाहाथे थायो ट्रेन्सलेटर जाहाथे बै अफिसारा जोंनि बर' रावखौ बुजियाब्ला जाहाथे बेनो ट्रेन्सलेट खालामनानै होग्रा थायो। बेफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय जाहाथे बेफोरखौ मावफुङो आरो बेजोंनो लोगोसे जाहाथे गासैबो डिपार्टमेन्टनि गासैबो अफिसारफोरखौहाय 4th ग्रेडनिफ्राय लानानै 4th ग्रेड 3rd ग्रेड गासैबो पस्टनि अफिसार्सफोरखौहाय एमप्लयिफोरखौहाय जाहाथे बर' रावखौ सोलोंनो थाखाय बिथोन होयो सोलोंथारनांगौ होननानै मोनसे जाहाथे बाइन्ड खालामनानै होयो बाउन्ड खालामना होयो बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय। मानोना जोंनि बर' रावा भारतनि 9थि फारियाव हाबनाय मोनसे भारतनि संबिजितनि राव आरो बेखौहाय जोंहा स्टेट गभर्नमेन्टआ स्पेसियेलि बेखौहाय एस'सियेट लेंगुवेज होननानै खालामनानै लाबाय आसामनि लोगोआरि मावख' राव होननानै खालामनानै लाबाय एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज। दा बेनि थाखायनो जोंनि बर' रावाबो
आसामनि गुबुन गुबुन अफिसियेल रावजों लोगोसे स्पेशेलि आसामिस रावजों लोगोसे जोंनि बर' रावाबो समान समानै बियो बाहायजानांगोन। समान समानै बाहायजानायनि बियो मोन्थायखौ मोननांगोन, अधिकारखौ मोननांगोन। दा बेनि थाखाय आङो जोंनि गासिबो रायजो राजाखौबो आं बेखौ खावलायनो लुबैयो जे दिनैनिफ्रायनो नोंथांमोन रायजो राजाफोरा जिखि जाया अफिसावनो थां मानो बर' रावजों लिरनानै हो। मोनसे एप्लिकेसन होनांगौबाबो, मोनसे फिसा लिरनानै होनांगौबा बेखौ बर' रावजों लिरनानै हो। बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि खावलायहरबाय। आरो जोबथारनायाव आं बेखौ खावलायदों दे गासैबो अफिस डिपार्टमेन्टफ्राव बाहायजानायजों लोगोसे जाहाथे बे बर' रावा कर्ट कासारियावबो बाहायजायो। जाहाथे कर्टनि खामानिफ्राबो बर' रावजों लिरनाय जाहाथे बाहायजायो बा बर' रावजों लिरनाय जाहाथे जायो, बेखौ आं खावलायहरबाय। मानोना दिनै जोंहा आसामाव जोंहा एजिएस होननाय एग्जाम जायो। बियो जुडिशियेल लेभेलनि, बियो आसाम जुडिशियेल सार्भिस होननाय। बे आसाम जुडिशियेल सार्भिसा जाहैबाय जुडिशियेल अफिसारफोरनि बियो। दा बेवहाय आसामिसआ मोनसे कम्पालसारि साबजेक्ट। दा बेनिखायनो जाहाथे बै आसामिस मोनसे कम्पालसारि साबजेक्टआव बर'खौबो जुदि मोनसे कम्पालसारि साबजेक्ट होनानै होनो हायोब्ला, आसामिसनि अनगायै बर' लानो हानाय बेबायदि खालामना होनो हायोब्ला जोंनि बर' हारिनिफ्रायबो गोबां जुडिशियेल अफिसारफोर ओंखारगोन होननानै आङो मिजिंथिनो हायो। बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम, जाहाथे सोरबा सासे दैदेनगिरिनाव बे भिडिअआ निस्सय मोनहैयो। बेखौनो आङो जोबथारनायाव खावलायबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनिसैमोन। भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।